बेयाव आङो नोंथांमोननि चेनेलखौ गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद जासिग्रोबाय। आं दिनै 19 टम कनेकेश्वर मानगोनां कनेकेश्वर नार्जारिनि फुटबल बादायलायनायाव दिनै आलासि हिसाबै आं फैनानै आं गावखौनो गाव जोबोद गोसो गोरबोनिफ्राय आङो कमिटिखौ गिबि आङो धन्यबाद जासिग्रोगोन। आरो बेजों लोगोसे जिहेतु जोंनाव बिटिसि ओनसोलाव जोंनि हारिया बा बर'आ जोबोद जोलुरजों लोब्बा थानाय मोनसे हारि। मानो होनोबा गोदो गोदायनिफ्रायनो जोंनाव फुटबलजों जोबोद सोमोन्दो दङ, जायनि फलाव जोंनाव गोदोनिफ्रायनो बे मोनसे रेस बादि दाबो दङ। जों बैखौ रायखांनांगोन मानगोनां बिनोद ब्रह्म, आंनिनो गामिनि मन'हर खाग्राबारिनि, आरो लोगोआव जोंहा सालाकाथि ओनसोलनिफ्राय दंमोन जतिन इस्लारि। मान होनानै बिसोरखौ जोङो मान होनो रोंनांगोन, जायनि फलाव दिनैबो बिथांमोननि कन्ट्रिबिउसना फुटबल हिसाबै दासिमबो दं। आरो जोंनि बे मोनसे हारिनि मोनसे वान पार्ट अफ द मोनसे पार्ट जाबाय, कालचारफोर बादि मोनसे पार्ट जाबाय बे जोलुरा। गतिके जोङो आं खावलायनो लुगैयो इयुथ जेनेरेसन, जोंनि इयुथ बयस एन्ड गार्लसखौ आं लुगैयो जाहाथे बिथांमोना गोसो होनानै बे जोलुरखौ मोजाङै जालांनानै गाव गावनि जिबनखौ दालांनो हायो। आं बेखौ आंनिफ्राय मोनसे मेसेज होनो लुगैयो, जाहाथे इयुनाव बिथांमोना गावखौ प्रफेसनेल प्लेयार बा मोनसे गोजौ थाखोआव दोनहैनो हायो। आं बेखौ खावलायो। दिनैहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि आरो मोनसे समनि बिएसिनि जे चिफ रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि 19थि कनकेश्वर नार्जारि गोसोखां फुटबल बादायलायनाय, बेयो 30 नभेम्बरनिफ्राय जादोंमोन, जायै दिनैहाय 8 डिसेम्बर दिनै जोबथा बादायलायनाय। बे बादायगिरि मोननै हान्जाया जाहैबाय, मोनसेया बारलांफा क्लाब क'क्राझार आरो गुबुन मोनसेया जाहैबाय खोरोमदाव क्लाब खालायगाव। दा बे हाबाफारिखौ खुंफुंनायावहाय जोंहा केपिटेल फैसा गैखाया हिसाबैहाय जोंनो गोबां गाहाम हास्थायगिरिफ्रा जोंनो दान हरदों आरो जोंनो गोनांथि दङ। गाहाम हास्थायगिरिफोरनि जे अनसुंथाइनि जोंहा गोनांथि दं, आरो बयबो जुदि अनसुंथाइ होयोब्लासो जोङो माने खेलाखौ साबसिननिफ्राय हामसिन खालामनो हायो। देग्लायहाय जोङो खेलेबलेबब्लाबो जोङो खुंनाय जाबाय। दा बेवहाय खुंनायनि गाहाय थांखिफोरखौ आं आगोलनि जे मिडिया बाइटआवबो होनाय जादों। दा बिनि गाहाय थांखिया जाहैबाय जे रुंसारि कनकेश्वर नार्जारिया हारियाव बिहोमा होलांनाय, हारिखौ जे दिनै बे अबस्थासिम लाबोदों, बिनि गुदियाव जों कनकेश्वर नार्जारिनि मुंखौ लायालाबानो जों थानो हाया। दा बेखायनो बिथांनि आदर्शखौ बे बुहुमाव फोथांनानै लाखिनायनि नोजोरजोंहाय जोङो दिनै 19थि खेब खुंबोबाय आरो जों इयुनावबो खुंलांबाय थानो जोङो सेस्था खालामगोन। आरो मोनसेया जाबाय जोङो जे जोंनि गेजेरावहाय गोजोन खौसेथि मोनसे दानाय, गोबां दोलोफोरनि गेजेराव, गोबां धोरोमफोरनि गेजेराव, गोबां हारिनि गेजेराव जोङो माने खौसेथि मोनसे लाबोनायनि मोनसे थांखि। मानो होनबा स्कुल आरो कलेज बा खेला हारिमु बेवहाय जोङो माने डिफारेन्स लालायनो नाङा। दा जोङो लोगोथिखौ गुडविल क्रिएट खालामनो थाखायबो जों दिनैहाय बे माने खेलाखौ खुंबोबाय थादों आरो बिनि फिथाइखौबो जों एसे मोनदों। आरो बिनिफ्राय जोंनि गेजेराव जायबा लाइमोन उन्दै उन्दै गथ'फोर, बिसोर क'क्राझार गुवाहाटि बायदियाव थांनानै गिदिर खेलाफोरखौ जोङो नायनो हाया। दा जोङो बेवहायनो जोङो जाहाथे जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रा खेलाखौ नायनानै खायदा कौशलफोरखौ सोलोंनानै लानो हायो, गावखौ थुलुंगानो हायो, जाहाथे इयुनावहाय गावबो सासे गिदिर गेलेगिरि जाहैनो हायो। बे नोजोरजों जोङो बेखौ अर्गेनाइज खालामगासिनो दं आरोखि। दिनैहाय गाहाय आलासिया जोंहा फैनो गोनाङा जे एमएलए जोंहा रबिराम नार्जारि सारमोन, आथिखालनि बिटिसिनि EM मोन। बिथाङा माखासे एंगारहायै जाहोननि थाखाय नुजाफैनो हायाखै। दा बिनि जायगायावहाय जोंहा सायख'जानाय आलासि दङमोन, 2 नं बनरगाव समिस्थिनि आथिखालनि बिटिसिनि MCLA मानगोनां जुबिराज बसुमतारी सारआ दिनै गाहाय आलासि हिसाबै
बिबान लानानै खामानिखौ मावफुंबाय जे दिनैनि खेलाखौ बिथाङानो बेखेवनानै होदों बेजों लोगोसे दिनैहाय बेवहाय जों हांख्रायनाय बायदि नुजाफैदों माने इउथ बिपिएफनि सेन्ट्रेल इउथ बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्ट प्रहलाद ब्रह्म बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाफैदों आरोबाव क'क्राझार जिल्ला बर' समाजनि आफादगिरि मानगोनां नितिरन्जन ब्रह्म बिथाङाबो नुजाफैदों आरो जों हांख्रायनाय बायदि क'क्राझार जिल्ला बर' साहित्य सभानि आफादगिरि जोंहा बिजिल कुमार बसुमतारी बिथाङाबो नुजाफैदों बेजों लोगोसे ओनसोलनि गासै पिसिडिसिनि चेयारमेनफोर आरो क'क्राझार जिल्ला बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि रथिन नार्जारि बिथांजों लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लोगो गाहाय नेहाथारि बिनय मुसाहारि बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाफैदों आरोबाव क'क्राझार जिल्ला आइजो अनसाय आफादनि एबा आबोबनि गाहाय नेहाथारि जोंहा राजश्री बसुमतारी बिथाङाबो जोंनि गेजेरावहाय दिनै आलासि हिसाबै नुजाफैदों।